Like हम बाय जो तो नाइट तो नाइट मीडिया निश्चित जो तो ताकत नहीं बहुत सुना हम जंग मारोगे ini जों आरो कोऑर्डिनेशन कमिटी फॉर्म खालीने निबागै मीटिंग खालायखा कोऑर्डिनेशन कमिटी फॉर दिल्ली बर' अभियान जों थांनायनि नाय दङ महाराजानि नेतृत्वे जों ग्रेटर टिप्रालेण्ड मुभमेन्ट निबागै दिल्लीयाव थांनाय जोंनि दिल्लीनि ट्रेन शिड्यूल हिंखायाव माहाय 3 तारिखआव जों लामहैनाय दिल्लीनि मोखां आखे त्रिपुरायाव 3टा जायगायाव बाथागै जोंनि दिल्ली अभियान थांनायनो कारनानि सेब्रजागनाय गायसा हिंखे आम्बासा ते गायसा हिंखे उमारघाट ते गायसा हिंखे पानीसागर माहायके 3टा जायगायाव ट्रेन बाथागै जोंनि दिल्ली अभियान थांनायनो जों कारनानि बागै सेब्रजागनाय दिनै जों कमिटि खालायखा 15 जना कमिटि खावै गायसा कोऑर्डिनेशन कमिटि हाई लेवलनि गायसा कमिटि खाखा सुदु दिल्ली थांगोनि बागै बाहायके मेनेज खायनाय सब कमिटि खानाय नैनि फोरनि भलन्टियारनि नैनि मेडियानि जत नांगमानि सिंगार टीम खालामनानै बद्रे पजे नांगमानि कमिटि खानानि बागै गायसा हाई लेवल कोऑर्डिनेशन कमिटि जों खालायखा अ जागा आं दङ जोंनि टिडब्लिउ नि प्रेसिडेन्ट दङ नैनि टीएफ नि प्रेसिडेन्ट दङ तेबो मेम्बार अफ सिनियर एमडीसी रक दंबायबो एएमबो दङ माहायके जों गायसा कमिटि खाखा जोंनि नायमोनो जोंनि बाग्रानि नेतृत्वे जों ग्रेटर टिप्रालेण्ड मुभमेन्ट जों दिल्लीयाव खुनोनाय जे जोंनि थानसा मै जबा खायखायके जोंनि बोसो फानफां अबो जों खुनोनाय जोंनि बाग्रा नेतृत्वे जों आशा खायबो जोंनि ग्रेटर टिप्रालेण्ड जों जे फैनो मानाय दानि के प्रिभियास इयार जों नगो जेफ्रो जों टिप्रासाराव थानसा मै जबा खायखायके जों जेमानि इतिहासनि जेमानि लाइबमा जों नगजाया हानि बागै जों पयतो दङ दिल्ली बर' अभियाननि बिसिङै जों दायबिदायनि जोंनि ग्रेटर टिप्रालेण्ड मानानि बागै दै नानानि बागै जों जबा खालायनाय जत थानसा खालायो जायगायाव दिनै वाइटिएफनि जतनि साय भूमिका नानाय डिडब्लिउनि जतनि साय भूमिका नानाय जों खुनोनाय वाइटिएफनि फान जों खुनोनाय जोंनि टिडब्लिउएफ बोरै मथानि फान जोंनि बुमारनि फान जों आरो खुनोनाय तारिखआव पहिलायावनो मेनसन खायखा 3 तारिख 3टा जोंनि ट्रेन शिड्यूल दंनाय आगरतला बादारगानि सिमि जों 3 तारिख 3टानि सिमि दिल्लीयाव थांनानै बागै लामलनाय बनिफ्राय जों 7 तारिखआव किफिलि फैनाय ताकलाय रगले बुसुक लुखरो राफलि जों 1600 जना जोंनि टारगेट दंनाय 1600 जना बनिसाय किसा लाइ फैनो मानो आइफोरनो ताबकसो जरा जों 1600 जना टारगेट खायो दानि के ट्रेननि प्रब्लेम दङ जों ट्रेन माया जे ट्रेन कायसे मामानि आवबायनि माथानाय जोंनि टिप्रासाराव दिल्लीयाव थांनानै जुदि टिप्रा मथानि आंबो ताबक ग्रेटर टिप्रालेण्ड मुभमेन्ट खायनाय के जोंनि बर'नि बागै अबाब करै ताबक जतनो साइ दङ आले माथाय दे आंले माथाय दे बारा पारानि बर' जतनो साइ दङ केबा आं कयनानि मुसु जत ताखौ दै बुकुक सनो कयनानि मुसु जों लिमिटेड केसि मातलां जानाय दानि के आरो तंजानायबो किसा असुबिदा दङ थांनायनि बागैबो ट्रेनबो जों आसो गोबां माया जुदि मा खायके जों थांनायनि बागै सेब्रनाय आरो सारनानि तंरनानि बागै ब्लै प्रब्लेमबो दिल्लीयाव जुदि सिनि बागै हाजार तंजानाय जों एकोमोडेशन मा खायके जों तलाङै मानो आरो थांनायबो रेडि दङ हायसि जोंनि टिप्रासारनो जों दिल्लीयाव तलाङै ताबो 50,000 फोरनो बर' कुथुरै मानो बेबा आं जतनो नाकारसानो जों आसो गोबां थाङै माया जों ट्रेन गायसानि बिसिङावनो लिमिटेड खालायो ब्लक कमिटिनि लिडार बाय कमिउनिकेशन खायबायदि थांनानै बागै